दाख्लैनि सरलपारायाव जाथाय जानानै थांनायनि दारै जोंनि सिखना जाहार माल्टिपार्पस कपारेटिभ ससाइटि लिमिटेडनि रायलायनो बा कमप्रमाइस जानो खावलायहरनाय बा लेंहरनायखौ मानिनानै बिथांमोना सनापुर गामिनि रायजो राजाफ्रा फैनानै रायज्लायफैबाय, मानिफैबाय। मानोना थांनाय समाव जोंनि NGO-खौ बा NGO-नि सोद्रोमाफोरखौ गाग्लोबनाय बायदि जादों बा गाग्लोबदोंआनो होनजायोबो। दा बेफोरनि सायाव गुवारै रायज्लायबाय, सावरायबाय, मानिलायबाय। आरो थांनाय समाव मोनथिस्लाबैयाव जोंनि NGO-खौ दंफां फाननानै जाग्रा, हाग्रा एवस्रांग्रा होननानै बबेनिबा दंफां थुख्रा हानायखौ लाबोनानै इडिट खालामना होबाय, गाज्रि एलिगेसन लगायना होबाय। दा बिथांमोना बाहायबो मोजां रोखोम रायज्लायनानै कमप्रमाइस जाबाय बा मिलायनायाव फैबाय। बिथांमोननिसिम बिराद गोजोननाय थाबाय। दा माखासेखिनि जोंनि डिउटियाव बाहायग्रा बेसाद मुवाफोर गाज्रि जादोंमोन, बेनि सायावबो रायज्लायबाय, मोजां मिलायनायाव फैबाय। दा मिलायनायानो मेन, मिलायनायानो गुदि, मिलायनायखौनो जों लुबैदोंमोन। दा जेरैबायदि लुबैदों ओरैबायदि जाबाय, गोजोननाय थाबाय। माथो बुंबावनो आरो। जोंहा नै जोंनि NGO-नि सेक्रेटारि, बेनि सायावबो गाज्रि खोनासंथाव राव होनदोंमोन। जयसात गुन्दा थयसात गुन्दा नाना रोखोम आयारम गयारम होनदोंमोन। दंफां फाननानै जाग्रा मा जाग्रा होनदोंमोन। दा बेखौबो रायज्लायबाय, रायज्लायनानै बिथांमोना मा साननानै बुंफ्लाङामोन, बबेखौबा बुंनो साननाया माब्लाबा रागा जोंबा बबेबा खोथाया फैयो। दा बेनि सायावबो रायज्लायनानै बिथांमोना मिलायनायाव फैबाय, निमाहा खिमाहा बिलायबाय। दा गोजोननाय थाबाय। दा बिथां जयसातनि ग्रुप, जोंनि 1 नं सनापुर सरलपारायाव 12 जन बिथांनिनो केडारफोर थाहैदोंमोन NGO-नि। बे दिनाव 31 डिसेम्बर बेलाया टाइमा जादों 2थासो टाइमाव। मिथिस्लाबि जोंनि सरलपारानि गथ'फ्रा बिथांमोनखौ बेबायदि जाथाय जादों मोननै पार्टिजों। बिथांमोना सासे बेफारिया मोसौ बायनानै लाबोनायाव बिथांमोना इलिगेल नामा होननानै सोंनो फैनायाव जोंनि सानस्लाबि जोंनि सानैसो गथ'फ्रा बिथांमोननि सायाव अयथासार अनागारि खालामदों। ओंखायनो जोङो सरलपारानि गारजेन जानानै आंनि मुङा लकेस्वर इस्लारि। आङो बे गथ'फोरनि जानानै जोंनिनो दैदेनजानाय आंनिनो बिथां जयसात नार्जारि, बिथांनि ग्रुपखौ आङो खावलायनो थाखाय आखाइ खबजबनानै खावलायनो फैदों। भुला जाबाय, भुल बुजाबुजि जाबाय। बे भुल बुजाबुजिखौ माब्रैब्ला जोङो खौसेयै जाफिनगोन। आरो बिथांमोननि बे NGO ग्रुपआ जोंनि थाखायबो नांगौ। मानोना बिफां लाइफाङा बयनिबो थासारि मोजांनि थाखाय। बेनिखायनो बेफोरखौ लाखिनांगौआव जों बयनिबो दायथ', बिथांमोननिल' नङा। आरो बेखौ लाखिनायाव जोंबो एक जानांगौ। बेनिखायनो आङो खावलायदों। बिथांमोना गोबां खस्थ' मोनबोदों। आं नुवाखैब्लाबो आं खोनानो मोनदों। सानैसो साथामसो साब्रैसो मानसिया गारिबो देख्रुबनानै हरदों, न' बां एसे एनै बुख्रुबनाय जाबाय। बेफोरखौ आङो गारजेन जानानै निमाहा बिनो फैदों। बिथांमोना निमाहा होगोन। ओंखायनो आङो दिनै बिथांमोननि सायाव गोबां गाज्रि मिडियाफोर होदों। बे जाथावना नङा, माखासेया भुल जादों। दा जोंनि थाहैनाया खय थारिख 22 थारिख डिसेम्बरावसो थाहैदों बिथांमोना। बिथांमोननि थानाय केम्पआव जोङो दंफांफोरखौ नुनाय जायाखै। मिडियायाव नुनो मोनदों दंफां गोदान हानायबो। ओंखायनो बे भुल जादों। बेखौ जाथावना नङा।
बेनिखायनो जोङो दिनै आङो सरलपारानि गारजेन जानानै बे मिडियाखौ बोखांनानै लानाय जाबाय। सोरबा गाज्रि जिहेतु जैसार बिथांखौ दंफां सिखाव दंफां फाननानै जाग्रा होनदों, जिहेतु थारैनो बिथाङा दंफां फाननानै जामारो नामा नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय? जोंहा आंबो सरलपारानिमोन, जाहारबारिनिनोमोन गोदो, खिन्थु आङो दिनै सरलपारायाव खारलांबाय। सरलपारानिफ्राय जाहारबारिसिम गैयाब्लाबो 17 किल'मिटार। जोङो जैसारनि मावना जानायखौ जोङो बुंनो थाङा। आरो बिथाङा दंफां फानो ना मावनानै जायो जों नुवाखै। जोंथ' बिथांखौ दंफां फानना जानाय जोङो बे NGO खुलिनायनिफ्राय नुवाखै। आरो नुदों होननानै बुङोब्लाबो जोंहा भुल जागोन। जोङो नुवाखै नालाय, जोङो नुवाखै सैथोखौनो बुंनांगोन। बेखायनो आङो खावलायदों बिथांखौ, जोंनि गथ'फ्रा फंनैसो गाज्रि बुंनायजों उपदस्थ होनायखौ बिथांनिसिम आखाइ खबजबनानै आङो गारजेन जानानै आं खावलायदों। बिथाङा निमाहा होगोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो आं गोलाव बाथ्रा बुंनो रोङा, आं जेबो लेखा फरा रोङा, अब्लाबो आङो बे प्रेस मिटखौ दिनै बिथांमोननि जोंनि माबानि NGOनि जाथायफोरखौ जोङो धन्यबाद होनो गोनां। जोंनिनो थासारिनि थाखाय, मोजांनि थाखाय मावदों। जोङो बिथांमोनखौ हेफाजाब होनांगौ आरो बिथांमोना थाहैफिननो हागोन। आरो थाहैनानै बिथांमोनजों जों लोगोसेनो जोंबो श्रमदान होफागोन। बिथांमोननि गासै जाबोतिय खामानिफोराव जों सहाय होफागोन। बेनिखायनो आं बुंबाय। जिहेतु बिथांमोनखौ बा बिथांमोननि NGOखौ जिहेतु नोंथांमोननि ओनसोलनिफ्राय थाखा खांनानै जाग्रा बेफोरबायदि मुं सुदों, थारैनो नोंथांमोननि ओनसोल बा रायजो राजानिफ्राय बिथांमोना बेफोरबायदि रां खांनानै जानायनि माबाफोर फोरमानफोर दं नामा नोंथांमोननिफ्राय? बेयावहाय बिथांमोना 28 थारिखनिफ्राय 31 थारिखसिमल' थादों। एकदम गोदान। ओमफ्राय फार्स्ट टाइम थाहैथारदों। बे समाव सोरनियाव माब्ला फैसा खांनानै मोनजास्लाबगोन बेखौ जोङो बुंनो हानाय नङा। जों नुवाखै। ओंखायनो बेयो भुल जादों। फैसा खांनानै जाग्रा होननाया एसे भुल जादों। बे जास्ट माने जोङो खोनानो मोननाय बायदिब्ला बे मोसौनिफ्रायनो जानानै थांदों नालाय, बिथांमोना बे मोसौखौ इलिगेल नुनानैल' सोंनो थांदोंमोन। बेहायनो जोंनि गथ'फ्रा सानस्लाबनो हायै माबा मोनसे साननायनि गेजेरजों भुल मावबाय। दा बे गथ'फोरनि जानानै बे भुलखौ जोङो माफिदों। खिन्थु बिथांमोनखौ जों फैसा खांना जानायखौ नुवाखै। आरो खांनानैबो जानाय नङा। आं बेखौ खामना खालामदों आरो।